Hai लोगोफोर, welcome back to my YouTube channel. जोङो दा खोमा बिबार खानो थाखाय थांगासिनो दङ आरो खोमा बिबार खाहैनो नागिरदों दाउजों जानो थाखाय. जोंना बसआव जंगाल आयो खोमा बिबार खानो फैनाया दाबो मोननाय जायाखै बा थांबावनांगौसो आरो. हलसो एसपि नङा. खायगासिनो दं. Video मोजां जायाखैबा दिखांगौमोन जाबाय. जों खान्दो मोनफैग्रोबाय बाजैमोना दाबो मोनफैला. मालाय मडेलिंबो रोंसोगो दं. बिथिंजाय फैगोन इसोरो नेगासिनो जों इसोरखौ. खोमा बिबारखौलाय मोनफैबाय थेवबाबो जोला गोजासै इयाव. दाबो मोनफैला माथो इसे नायलांबाय थादो लोगोफोर खोमा बिबारखौ मोनो ना मोना आजोगोना जोआ नै मोनफैबाय सानैया नै आबौआ दानबाय आंबो खानोसै दा नायबाय थादो लोगोफोर सिलाय मोनबायानो खानो मोनाबाय आरो मानो खोमसिनबा जानो साइकेल गाखोनानै जाय ब्रें जाबोजोब्बाय. जोबाय जि मोजां ओंखारदों. Abai थानायबासो आं रोंगो दाउ मासे लांगोदो खानोसै नै पेकेट लांनोसो खादो आरो जोजानो गिनानै आं मनाया इयो आसिखौ लायबाव माथो सिरिलायो दांनाबा हर मना हरलाय जोंनियाथ' दङ र' खानायसो जादो apa namanya? Oh, jadi rasa unik apa? लोगोफोर खोमा बिबार खाबाना ओरैबायदि हासु माने गगा मोननाय बायदि जालायलांबाय आङो हासु मारगो थगायाखै बिराद हासुखायोना नै बिसोर सानैयाबो जि हासुखांबाय गगा मोनलायलायबाय आङो हासु ओरैबायदि गन्थंआव हाबखायो माने थगायाखै दे लोगोफोर नंमारगो बिराद हासुखायो आरो बेखौ खायोबाथाय बाजैयाबो गगा मोनलायलायबाय नै बोरैबा मोनबायना बाजै गन्थंखौ दानि बे सिङावहाय हाबनानै
खायदो आबौआ बै सिङाव इमान थाम्फै मोनाबायबो आंखौ होनथ'वा बे जाया साहासो हासो गगा मोननाय बायदि जाजोब्बाय आरो थांबावगोन दा गाखोनोसै साइकेल बोरायाव आयौ गाखोबाय आरो एसे थाबावनोसै ओमफ्राय थांसै मोनाबाय लागाबावलाय दिनै मनायाव सोदोंमोन आं माबाखौ मबाइलखौ मिनिफ्राव फैगोन दा आयौ साइकेला जोंना लालियो माबा दैमा मोनफैबाय माथो जा नै बियो दैमा लोगोफोर दैमा मोनफैलायबाय जोङो माथो दैमा जों फैथारोमोन नालाय दैमाखौ नुबाय नै दैमाया पाग्ला दैमा नै दानजोबना लांबायानोखा मानसिफ्रा बारस्लाब मोनै माने खानानै जायो आरो बियो मानबाबो आरो थांबावगोन ना माइजा हा मोनाबायलै थांलाबाबो जासिगोन खोमा मोनाबाय लोगोफोर थांनोसै जोङो दा गोजा गोजा नुलायलायो आरोना मोजाङैहाय हाखांबाय जोङो मोनाबाय थांनोसै दा देखायसिगोन आङो बेसेबां मोनखो दा माबार थांग्रोनोसै इमान जंगलबारि नालाय थाब थाब थांग्रोनोसै न'आव देखायनोसै आरो दंबावोबाबो खानो हानाय नंला मोनाबाय नै इसिबां मोनबावबाय जों लोगोफोर नायदो